धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माया सोलिगासिनो। 22 आरो 23 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों सियालमारि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि एबा जोबथा सान। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव जायगा फोसाबनायनिफ्राय लानानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्थु बर' बिथाङा। बेजों लोगोसे मेसाखि साफारि दालाय एबसुनि गोथार फिरफिलाखौबो दालाय एबसुनि आफादगिरि अरुण ब्रह्म बिथाङा बिरहोयो। बेनि उनाव बर' हारिनि मुङाव मुंख्लं जालांनाय गेदेमा सुबुंफोरनि मुङै बिबार बावजेनो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिन' बर' बिथाङा। दिनैनि नैथि साननि गेवलां मेलाव गेजेर जनाय ओनसोलनि 53 गं गामिनि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै हालामनि जेंना जेंसि, रांखान्थि, उन्दै बैसोआव जुलि जानाय, सोलोंथाइ बायदिखौ लानानै सावरायनाय गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि टेनजिं बर' बिथाङाबो बाहागो लागोन होननानै गेजेर जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन्टु बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। जोङो दिनै खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मा गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, दा जों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंदों। दा बेयाव जोङो 22 आरो 23 डिसेम्बर बे 2024 बेखौ जों लादों। दा बेयाव सानसेनि हाबाफारि मैया जानानै थांबाय। दिनै नैथि सान हिसाबै जों फुंबिलिनि समाव जोंहा जायगा फोसाबनाय बे हाबाफारि जाना थांबाय, लोगोसे आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जाना थांबाय। थामथि हाबाफारि हिसाबै जोंहा मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, दा बे हाबाफारियाबो जाना थांबाय। ब्रैथि हाबाफारि हिसाबै जोंहा दंमोन दंफां फुलि गायनाय, दा बे हाबाफारियावबो जानानै थांबाय। दा बिनि उनाव जोंहा हाबाफारि दं गेवलां मेल। गेवलां मेलाबो जों 12 रिंगानिफ्राय जोंहा जागायगोन। ओरैनो दिनै बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिथां बिथांखौ दा बेयाव जोङो दिनैनि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म जों सारखौ जों हांख्रायदों। बेयाव जोङो आयदा हिसाबै हमोब्ला दिनै जेंना जेंसि गेजेर जनायाव जिखिनि जेंना जेंसि दं, दिनै थां फै लामा, हान्था मेला, लोगोसे जोंनि जि दैब' माने जि दैबानाजों लोमजानानै थानाय गेजेर जनाय ओनसोल, दा बेफोरनि सायावबो सारनिफ्राय जों फंनैसो बाथ्राखौ मिथिनो मोनगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि बे जायगानि थासारिखौ लानानै सारा गोबां बिबुंथिखौ लाखिगोन, बेखौ आं मिजिंथिदों। जिहेथु नोंथांमोना मोजां मावलांनायखौ हास्थायदों। दा बेयाव जों मैया जि थान्दै मेल, बे थान्दै मेलजों जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दादों। गोदान आफाद दानायाव आं बेखौनो हास्थायो, जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गेजेर जनायनि जोंनि जि थासारि, जोंनि बे थासारिनि सायाव खोब मोजाङै गोदान बिबानगिरिफ्रा हाबा मावलांगोन, बेखौ आं मिजिंथिदों।